हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खनसे बरायनो थालायबाय आरोना स' आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने बरमायाव फांसन दङ आरोना बेयाव जों नायनो फैदों दायो आङो इन्ट्र'खौनो होनो बावगारदोंमोन बेखायनो आं बे ससेयाव होनाय जाबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो आरो आंनि चेनेलाव सोरबा गोदानै हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दानिया आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै सार बादायलायनाय सिजोनै माइसा सालायगिरि नोंथांमोन सानै सानै आउट जाखानाय खालाम बैया खारबाय सोरबा बारस'नांगौ बरिया मार इन्टारेस्टिं बादायलायनाय जागासिनो दङ खारबाय थायो खारबाय था खारबाय था खारबाय था खारबाय था खारबाय था खारबाय था सेन मोनमारबायलै खारबाय था दोङो आइ दै मोनबाय दोंना गैला gila jangan nyebut gapai Baino andai baybar खानैसो जाबदो खोमाय मिथिया खानैसो जाबदो Gede jebsing ini बादायलायनाय बेनि उनाव गेलेगोन कलबारि आरो बरफारा गामि आइजो आफाद बिथांमोनखौबो रेडि जाना थाखानो थाखाय खावलायबाय सेलखौ खेबसेल' सुगोन बे खेबसे सुनायानो फाइनालखा बोनांगोन बेयावनो रेडि गासैबो आखाइ खबनानै बरमा बाथौफुरिया खेबसे देरहाबाय ओंखायनो मालाय गनो बुंदो लोगोना गामिनिया टाउन गाया
बिसिना माने बेदर मोनजाबाय थायो नालाय खानाया जायाथ' इसिनिया नोंसिनिया मालाय देनजार थाखायो ओइ खनसेनोबो खानाया जायाथ' इसिनिया नोंसिनिया मालाय देनजार थाखायो मा गामिनि इयो बाथा सेरा खोमा जानायानो इसिनिया देनजार खानोखौ सिगांनियानो दाइबरा गैलालै हाखाथारा बुद्रु जाजोब्बाय गरमा बाथौफुरि गामि आइजो आफादा देरहाबाय बे राउन्डआव मिन्दोंलै इखिनिखौ कलबारि खारवान्दो कलबारि बोलायदो आलालै सोरो एबार गैलालै हाखाला इसोरो एबार होथादो इसिनियाबो एसर हालालां बोजालायदो दे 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 सोलिगासिनो दङ खम्बार जाजोब्बायलै जोबोद नारा नाथार गेजेरजों खेलाया गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे जोंनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनायखौ नाजावनो खावलायनाय जाबाय बिथाङानो जाहैबाय उमेश बसुमतारी सार बिथांखौबो गावनि सिनायथि